दैबानाजों माथावरि बायफ्लंनायनि फाहामफिननाय खामानिखौ खौरां लादों बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारिया। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारिया थांनाय साननैसो सिगां थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव सुक्लाय दैसानि हा खुरखानायजों दाब दाब जायगायाव माथावरि बायफ्लंनायखौ थाबैनो फाहामनानै होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। मख'जाथावदि बे माथावरि बायनायनि खामानिखौ नायगिदिंहोयो बिटिआरनि इएम रनेन्द्र नार्जारिया। बे नायगिदिंनाय समाव खौरांगिरिनि सिगाङाव थाबैनो दै थांग्रा लामाखौ बन्द' खालामनानै आबादारिफोरनि आबाद मावनो हानायनि राहा खालामनानै होगोन होननानै फोरमायथिदों इएम बिथाङा। माने टेंगाजारनि दिगपार गामिनि खाथियाव सुक्ला दैया बायनाय घटि सुबा होनना बुङो। आं बेयाव फैदों आरो दिनैहाय बेवहाय माने खामानि मावनाय टेम्परारि खामानि बे मावनाया स्टार्ट जादों। आं बेखौ नायगिदिंनो फैदों। दुखुनांथाव बाथ्रा 16-17 थारिखनिफ्राय जुननिफ्राय गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामावनो बिटिआरावनो गासिबो जायगायाव बानपानी माने दैबाना जादों आरो जोंनि सुक्लायाव मोनबा बायदों। बे सुक्ला दैया मोनबा बायदों। जोंनो नुफेराखै आरो 70 बोसोर 75 बोसोर जानाय बैसो जानाय जोंनि आफामोनबादि बैसोनि बिथांमोना बुंदों जों नुवाखै होननानै। ओरैबायदि गिदिर दै फैदों बिनि जाहोनाव बेयाव घटि सुबायाव बायदों। नोंथांमोना नुदों ना एकदम माने आधा दैयानो सुक्लायानो बेजों बोहैगासिनो दङ आरो बे दैया ओरैबायदि जायगाजों थांगासिनो दङ। गोबां गरेस्वर एरिया ओजों मकल दं, आमरागाव, बिनिफ्राय बरपथार, बुख्रिपार गासिबो एरियायाव गरेस्वर एरियायाव बे दैया आधा दैया थांदों। दा आबाद मावनो थाखाय आबादारिफ्रा सुबिदा गैया आरो बेबादिनो सिगाङाव नाथकुसियाव बायदों आरो बिनि उनाव नाथकुसि खैराबारियाव बायदों आरो बिनि सिगाङाव निधुवा गुजार बन मुजा होननाय जायगायावबो बायदों आरो बिनि सिगाङाव माने भलाजार लेन्थिबारि गासिबो आंनि समस्थियावनो जायो आरो आं बिराद दुखु नांदों। आंनि खाफालाव गाज्रि नङा। आं दायथ' लानायनि उनाव माने आबादारिनि हाया ओरै बाला फबजोबो बेखौ आङो बिराद दुखु नांदों आरो बे आबादारिनि हाखौ जों बालानिफ्राय आरो मोजाङाव लाबोनो थाखाय बहुद बोसोर नांगोन। दा बेखौ नुनानै जोंनि बिटिआरनि चिफ प्रधान प्रमद बर' सारा निर्देश होदों जाहाथे 2 माह 3 माह आबाद 2 माह 2.5 मासो माने आबाद मावनाय मोनसे समाय दङ। बेनो टेम्परारि खामानि मावनो थाखाय आंखौ निर्देश होदों। बे हिसाबै भारबेलि दिनैहाय बेयाव खामानि आरम्भ जाबाय। आरो ओरैबायदि टेकनिकेलजों मावदों माने बिराद आसरित जादों आरो माने औवाखौ माने 12 फुट गोथौ माने मिसिनजों बरिं खालामदों। थिग बेबायदिनो बन मुजियाव खामानि सोलिगासिनो दं, नाथकुसियाव सोलिगासिनो दं, नाथकुसि खैराबारियाव सोलिगासिनो दं। थ' रायजो राजायाबो नुनानै बिराद सेटिसफाइ जादों आरो टेम्परारि हिसाबै मावनाय जादों आरो बेखौ पार्मानेन्टखौ डिसेम्बर आरो जानुवारियाव बेखौ माने जोंनि एन.एन.डि. डिपार्टमेन्टनि जे माने मन्त्रि बिजय हाजरिकाया जोंखौ खोथा होदों जे जों डिसेम्बर जानुवारियाव पार्मानेन्टखौ जों मावगोन। दा माने टेम्परारि हिसाबै आबाद मावनो थाखाय टेम्परारि हिसाबै मावनो थाखाय बिटिआरनि प्रधान प्रमद बर' सारा जोंखौ बेखौ दायथ' होदोंमोन आरो दायथ' हिसाबै दा बिटिआर प्रधाननि दायथ' होनाय हिसाबै जों बेखौ दिनै माने मावनो थाखाय दिनै प्रथम माने आरम्भ खालामदों। बेनिखाय आङो गासिबो रायजो राजानि जानानै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों बे खामानिखौ मावनायनि थाखाय निर्देश होनायनि थाखाय। आङो दिनै मिडियानि गेजेरजों खावलायदों रायजो राजाया बिराद दुखुनि सम दा आरो नैबे दुखुनि समाव जोङो रायजो राजाखौ जों सहाय खालामनांगौ। जाय हायो जि हायो सहाय खालामनांगौ आरो राजनिति खालामनो थाखाय खालामनाङा आं बेखौ खावलायदों। मानो होनबा दुखुनि समाव जोङो दुखिया मानसिखौ लानानै राजनिति खालामनाय बे महापाप। मानो जोङो राजनिति खालामनाय मोनसे सम दं। दा जोंबो माने इलेक्सन गेलेदों, रायजोआ मोजां मोननायखायसो आं देरहादों आरो 5 बोसोरनि थाखाय रायजोआ आंखौ दायथ' होदों। 5 बोसोरनि गेजेराव जुदि आं मोजां मोनाबा रायजोआ आंखौ चेन्ज खालामगोन आरो बै समाव राजनिति खालामनायखौ आंबो जेबो बादा होआ। खिन्थु दिनै बे दुखुनि समाव राजनिति खालामैया मोजां जायो। मानो जों दुखिया परियालफ्रा राजनिति खालामनो रोङा। जों बिसोरखौ जोङो हानायमानिबा सहाय खालामनांगौ। सोरबा जुदि बान्दो एसे थेना होनो हायोब्ला गावनि खेबसे थेना होनांगौ। सोरबा जेसिबि गंसे दंब्ला बे जुदि हायोब्ला बेबो जेसिबिजों एसे मावना होनांगौ। जों बेखौसो मावनांगौ। खिन्थु जों राजनिति खालामनाङा बेखौ आं गुरै खावलायदों आरो।